आथिखाल भारतनाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि भारताव जि जेनेरेल इलेक्शन लकसभानि बे सोलिबाय थादों आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड फेज आरो खोब गोजोन आरो शान्ति परिबेशनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेशखौ दिनै नुबाय थादों आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेशिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेशखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन बिसायख'थिया जोबलांबाय जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टी सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव कुनु बेबायदि क्लेशिं जाहाथे जाया खारन बर' हारिया खौसेयै दङ खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो शान्ति परिबेशनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेक्शन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग खालाया बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन एसे एनै गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेश